खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनियानि बेरफुसार बिबुंथि सिगिसख' खालामनानै बे बाराव क'क्राझाराव बिजेपिआ फामे बिबार बारहोनो नाजादों। लोगोसे बिथाङा बुंबावोदि 200 जौखोन्दो रोखा क'क्राझार समस्तिनि रायजो राजाया हिरा सरनियाखौ देरहाहोगोन होनना। बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिया दुखुथिया नखराव बाहागो लाहैदों। बिपिएफ दोलोनि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथांनि आंगो जोनोमगिरि बिमाया रुंसारि जानायाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि बिथांमोनहा बिबार बावफैना दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरनि दुखुआव बाहागो लाफैयो। बेबारनि दुर्गा फुजायाव मोनसे गोदान रेकर्ड जादों। बेबारनि दुर्गा फुजायाव जौ फाननाया गोदान रेकर्ड जादों। दुर्गा फुजानि अष्टमी नवमी दशमी बे सानथामाव गुवाहाटीयाव गासै 22.5 कौटि रांनि जौ फाननो हादों। बे बाथ्राखौ आबकारि बिफाना मिथिहोदों। तामुलपुर जिल्लानि दारगुसियाव एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेननि न'आव गाग्लोबनाय जाथायनि सायाव पुलिस बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा टाइसन हुसेननि न'आव थांनानै थासारिखौ दिनै सुलाद लाहैदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां दारगुसियाव एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेननि न'आव माखासे सुबुंनि हानजाया पुलिसनि सिगाङावनो जय श्रीराम जय होनानै टाइसन हुसेननि न'आव गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनाय समाव टाइसन हुसेना चिरां जिल्लानि बिजनियाव दंमोन, न'आव गैयामोन। टाइसन हुसेननि बिमा बिफायाल' दंमोन बे जाथाय जानाय समाव। बे जाथायनि दायनिगिरिफोरनि सायाव पुलिस प्रशासना मा राहा लागोन बेखौ समासो फोरमायगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खोथा होनाय बादियै आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सिएम स्पेसियेल स्किम बिथांखिनि गेजेरजों 9 थाखोनि फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारिया सोलिगासिनो। बेबादिनो दिनै सिएम स्पेसियेल स्किम बिथांखिनि गेजेरजों चिरां जिल्लानि रुनिखाता गोजौसिन गेजेर फरायसालियाव 9 थाखोनि फरायसाफोरनो साइकेल राननानै होयो। गासै 353 9 थाखोनि फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होयो। बे साइकेल राननाय हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा नुजाथिनानै फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।